संखं बर' गामिनि एलपि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारि लानानै जोंहा ब्रह्म धोरोम आफादा बोसोरारि जखनथाइ मेल खुंनाय जादों। दा बेवहाय जोंहा खुंगा 53थि बोसोरारि जथुम्मा सिमेन्ट दख'रा ब्रह्म धोरोम आफाद आरो खुंगा 20थि बोसोरारि जथुम्मा सिमेन्ट दख'रा ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद लोगोसे खुंगा 9थि बोसोरारि जथुम्मा सिमेन्ट दख'रा ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद जथायै नैबे मेलखौ लानाय जादों। साननैनि हाबाफारि हिसाबै मैया जोंहा सानसेनि हाबाफारिया जोबनानै थांबाय। दिनै गेवलां मेल, बे गेवलां मेलाव जोंहा बे मोनथाम आफादजों लोगो नांनानै मेलाव जोंहा धोरोमनि बिखय बा धोरोमनि बिथिङाव बायदिसिना सावरायलायनायनि गेजेरजों जाफुंलांगोनखौ आं मिजिंथिदों। आङो बानजाय आफादनि आफादगिरि जानानै बेखौनो फोरमायनो सानदोंदि जाहाथे जोंनि नैबे संखं बर' गामियाव गोग्लैसोनाय गंसे गामि, बेवहाय ब्रह्म धोरोम आफादा जे मेहेरगोनां मेलखौ खुंनो थाखाय जोंनि गामियाव खुंनो लादों, बे जोबोद मोजां, जोंनि गामिनि थाखाय बाख्नायथाव आरो। बे हाबाफारियाव आलासि महरै बा गाहाय आलासि महरै सोरखौ लेंहरनाय? गाहाय आलासि महरै जोंहा बोखावजायै लखिमपुर जिल्लानि ब्रह्म धोरोम आफादनि प्रसारक बाबा खैलाखान्द ब्रह्मआ मेन आलासि हिसाबै दंफैयो। बेजों लोगोसे जोंहा जर'खा आलासि हिसाबै मुस्लिमा जथिखा ब्रह्म बिथांजोआबो बाहागो लाफैदों आरो लोगोसे जोंहा गुबुन गुबुन आफादनिफ्रायबो बाहागो लाफैदों। जेरै हमना ला बड' साहित्य सभानि मानगोनां सासे नेहाथारि सोरजिला बसुमतारी मेम, लोगोसे औवारि मेम, लोगोसे आइजो अनसाय आफादनि सासे एसिस्टेन्ट सेक्रेटारि, लोगोसे दख'रानिनो आबोबनिनो सासे आफादगिरि बिथांजो, लोगोसे बे मेलावनो आइजो अनसाय आफादनि धेमाजि जिल्लानि लोगो आफादगिरि बिथांमोनाबो बाहागो लाफैदों। लोगोसे जोंनि संखं गामिनि लाइमोन आफादाबो बेवहाय मैखोमै बाहागो लादों। दा बेवहाय जोंहा बे मेलनि गेजेरजोंनो जोंहा सोलोंथाइ बिथिङावबो जोंहा समखं बर' लाइमोन आफादा बोसोराव जेनेबा मेट्रिक, हायार सेकेन्डारि आरो BA बे मोनथाम थाखोआव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरनो मान बिलाइ बावदों। बे हाबाफारिखौ जोङो बेवहाय लानाय जादों आरो। 53थि बोसोरारि जथुम्मा सिमेन्ट दख'रा ब्रह्म धोरोम आफादा दिनै संखं बे बर' गामियाव खुंफुंदों। लोगोसे लाइमोन आफाद आरो खुलुमनाय थाबाय। आर'नाइ आरो बड'सा खौरां बिजोंनि सायाव आं बेवहाय दिनै सिमेन्ट आन्सलिक ब्रह्म धोरोम आफादनि 53थि आरो लाइमोन आफादनि 20 आरो रायजो आफादनि 9 जथुम्मानि गेवलां मेलखौ बेखेवनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बेवहाय नुफैनो मोन्दों जे मोनसे समाव बे संखं गामिया जोबोद दैजों उपद्रब खालामजानायमोन, अयथासार खालामजानायमोन। दा दिनै एसे खम जालांबायनाय बायदि मोन्दों। नाथाय आंनि नुनायाव आगोलनि गामिनि महर आरो दानि गामिनि महर एसे जुदा बादि मोन्दों। सिगाङाव दंफां लाइफां गोगोमसिनमोन गोदो, नाथाय बे समाव लामा फदलि आवगायाखैमोन, दाबो बारा आवगायाखै होननानै बुंजायो। होमब्लाबो बेवहाय जे ब्रह्म धोरोमनि मिथिं खुंनो हादों, जोबोद मोजां मोनदों आङो। धोरोमखौ लानानै बेनो आंनि बोसोना जे फरायनायजों लोगोसे धोरोमखौ नांगौ जायो। धोरोमाव थायोब्ला गोसोखौ हमथानो हायो आरो मावनाङै खामानिखौ हमथानो हायो। धोरोमनि गेजेरजों समाजा फोसाबो आरो गोसोआ गोथार जायो। बेनिफ्राय गावनि थांखियाव आवगायनो हायो, थांखिसिम सौहैनो हायो। जिल्ला होनना बुङोब्ला दा जोंना बोखाव लखिमपुर जिल्ला जाना दं दासिमबो बोखावाखै।
धेमाजि जिल्ला जानाया दासिम 50 बोसोर जालांबाय। 50 बोसोर जानायनि उनाव 50 बोसोर खाथि जाबाय आरो लखिमपुर धेमाजि दासिमबो जयैनो दङ। ब्रह्म धोरोमा बोखावनाय जायाखै। दा आंनि बोसोना बेनो जे ब्रह्म धोरोम सिबियारि जानानै जाहाथे हारिखौ, हारिनि रावखौ, थुनलाइखौ, समाजखौ फोसाबलांबाय थायो, आं बेखौनो बोसोन होनाय जायो।